खुलुमबाय। बे समाव जोंनि बर' हारिनि गासै रायजो राजाखौ बड' निउस चेनेलाव बरायहरनाय जाबाय। बे समाव माखासे गोनांथार रादाब लाना फैदों। गिबियावनो दङ ULB मुङै बुथारजानाय, नंखाय फाव फान्दायनायजों पुलिसनि गुलि गावजानाय जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनो दिनै साख्रिनि बिलाइ गथायनाय जागोन। बेखौ बुंदों हाग्रा बिफाननि EM Ranjit बसुमतारिया बुंदों। अबथिरायै जिउ गारनाय जोंसार मुसाहारिया 15 साननिल' गथ' दंमोन। बेखौ साननानै आरो गासैबो बर' हारिनि रायजो राजाफोरा बिथांमोननि इयुनखौ साननानै जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनो साख्रि होनो थाखाय सरकारनो दाबि दिखांदोंमोन। बे दाबि दिखांनायाव आरो बर' रायजो राजानि नाजानायाव बिथांमोननो साख्रि बिलाइ गथायनाय जागोन। बेजों लोगोसेनो थार बिजिरनाय नागिरदों। थार बिजिरनो थाखाय आसामनि गोजौ थाखोनि साथाम पुलिस दैथायहरनाय जागोन। बेखौ बुंदों बिस्वजित दैमारि बिथाङा बुंदों। नंखाय फाव फान्दायनानै ULB मुङै एनकाउन्टार खालामनायनि थाखाय उदालगुरि आरो क'क्राझाराव मैया रेलि खालामनाय जादोंमोन फरायसा आफादफोरा। बे फरायसा आफादफोरा रेलि खालामनायाव गोबां पुलिस हान्जाफोरा होबथानायखौ जों नुनो मोन्दों आरो गोबां दुंहाव थासारि सोमजिनाय जों नुनो मोन्दों बेवहाय। आरो गासैबो फरायसानि बिफानानो नागिरदों थार बिजिरनाय। थार बिजिरनाय मोनाब्ला जों जिराया होननानै गासै फरायसुला फरायसुलिफ्रानो नागिरदों आरो इयुनावबो जाहाथे बेबायदि जायैनि थाखाय बे मास गेदारिंखौ खालामनाय जादों। मानोना गोबां गोबां बोसोर जालांबाय, बर' हारिया बेबायदिनो नंखाय फाव फान्दायनानै पुलिसनि गुलियाव जिउ गारनो गोनां बेबायदि जानाया गोबां जाबाय। ओंखायनो बर' फरायसा आफादा इयुनखौ साननानै आरो इयुनाव बेबायदि जेन जाफिना बेनि थाखायनो सांग्रां जादों। सांग्रां जानानै जोंनि बर' हारिखौ रैखा खालामनो थाखाय, जाहाथे बर' हारिया रावजोंबो मुगैजाया, बेनि थाखाय जोंनि बर' फरायसा आफादा मास गेदारिं खालामदों आरो सरकारखौ गिहोदों आरो बुंदों प्रमद बर' सरकारा गोख्रों जानो थाखाय खावलायदों। मानोना बेबायदि गोख्रों जायैनि थाखायनो बेबायदि जादों होननानै फरायसा आफादा फोरमायबावदों आरो बुहुमनि गासै खना खनला थानाय बर' रायजो राजाफोरखौ खौसे जानो थाखाय खावलायदों फरायसा आफादा। मानोना जोंनो खौसेथिया जोबोद गोनांथार। दिनैनि भिडिअआ बेसेनोसै। आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां नांबाय। बेबायदिनो निउस आपडेट मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोबानो जाबाय।